जायफ्रा गाव गावनि न' गारनानै गुबुन जायगायाव एबा गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैदों दा बैसोरो दिनैहाय लकडाउननि दारै एबा कर'ना भाइरासनि लकडाउननि दारै दिनै न'आव फैफिननांगौ जानानै फैजोबदों। खोथाया जादों जे बिसोरो दिनैहाय न'आव फैदों आरो लकडाउन जोबनायनि उनावहाय मा खालामनो? लकडाउन जोबनायनि उनाव बे माइग्रेन्ट वार्कार्स जायफ्रा न' गारनानै गुबुन जायगायाव खामानि मावहैदोंमोन बैसोरनि थाखाय खामानिफ्रा मा जानो हागौ आरो बिथांमोना मा मावनाया गाहाम लकडाउननि उनाव गाव गावनि न'खरखौ एबा गाव गावनि थांनायखौ एबा नांगौखौ फुरा खालामनो थाखाय दिनै आं बिनि सायावहाय बुंथिनो लादों। थ' लोगोफोर भिडिअखौ आङो जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांखौ खावलायदों जाहाथे नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरो भिडिअखौहाय नोंथाङा जुदि मोजां मोनोब्ला शेयार खालामबानो जाबाय जाहाथे जोंनि इयुथफ्रा बांसिनै बायराव खामानि मावहैनाय मानसिफ्रा जोंनिया बांसिन इयुथ्सआनो जायफोर बिथांमोना क्लास 10 फेल जादों एबा एचएस फेल जादों बा हाइ स्कुल एंगारनानै गुबुन जायगायाव खामानि मावहैदों थ' बैसोरनो बांसिनैहाय जोंनि गेजेरावहाय बा जोंनि समाजाव दिनैहाय बेखार जानानै दङ आरो दिनै गुबुन जायगायाव खामानि मावहैदोंब्लाबो बिथांमोना दिनै फैफिननो गोनां जादों। दिनैहाय लकडाउननि उनाव बिथांमोना मा मावगोन हयथ' बेखौहाय डिसाइड खालामनो हायाखै। आंनि बे भिडिअआ दिनै बेखौनो सावरायनो नागिरदों जोङो बे गुबुन जायगायाव खामानि मावहैनानै फैनाय सेंग्राफोरखौहाय दिनैहाय लकडाउननि उनाव जोङो मा खामानि मावोब्ला बिसोरो गाव गावनि बिथाथिखौ थिगैनो लाखिनो हागोन बैनि सायाव सावरायनो। थ' लोगोफोर लकडाउननि उनाव खामानिफ्रा ओरैबायदि जोङो बांसिन जोंनि सेंग्राफ्रा गुबुन जायगायाव खामानि मावहैदों बिसोरो मा खामानि मावहैदों जोङो मिन्थिगौ ओरैनोबाबो मिन्थिहरो जे बिसोरो ओरैबायदि खामानिखौ मावहैनांदों जाय खामानिफ्रा जेरैहाय जों मिन्थिगौ सिकिउरिटि वेटार हटेलावहाय आरो बिदिनो बबेबा रेस्टुरेन्ट बबेबा माबाफ्रावहाय बासन बर्तन सुग्रा आरो साफायवाला आरो बेबायदिनो बहाबा लडिं खालामग्रा बैफोरबायदि खामानिफोरखौहाय बिसोरो मावहैनो गोनां जादों। थ' आंनि बुंनाया बेनोसो जोङोहाय गुबुन जायगायाव थांनानै बेफोर खामानिखौ मावदोंमोन खिन्थु जोंनि जायगायावहाय दिनै बेबायदि खामानिखौ मावनो हायो ना हाया आरो जोंनि जायगायाव बेबायदि खामानि दङ ना गैया? दा जोंनि जायगायावहाय जोङो गोबां रोखोमनि स्टार्ट खालामनो हायो जुदि नोंथाङा गोसो दङब्ला जोङो गुबुन जायगायाव मावहैनाय माने जों मालायनि आन्दाराव एबा मालायनि सिङावहाय बा मालिकनि सिङाव मालिकआ जा बुङो जोङो बेखौसो मावनो हायो आरो दा जुदि जोङो जोंनि जायगायाव गावनो गाव जोंनि जायगायावनो मोनसे खामानि नागिरोब्ला जों गोबां खामानिखौ नुयो। दा आंनिफ्राय मोननै मोनथामसो खामानि दङ नोंथांमोना बेखौहाय स्टार्ट खालामनो हागोन जायफ्रा गुबुन जायगायाव थांनानै दिनै न'आव फैफिननो गोनां जादों आरो मावनो थाखाय जेबो खामानि मोनाखै। बिसोर खामानिफ्रानो जाहैबाय जोङो बुंनो हागौ नोंथाङा जुदि होजों एबा गुबुन जायगायाव थांनायाव बेंगलर चेन्नाइ मुम्बाइ गुजरात केराला बायदिफ्राव थांनायाव मा खामानि मावहैयामोन जुदि नोंथाङा बबेबा 5 स्टार हटेलफ्राव खामानि मावहैदोंमोनब्ला नोंथाङा बै हटेलनि माखासे नेचार माखासे बेखौहाय मिथियो मोजाङैनो दा बेबायदिनो नोङो नोंथांनि जायगायावहाय जायगा नायनानै नोङो फिसा हटेल खुलिनो हागोन बेजोंबो नोङो नोंथांनि स्टार्टआप एबा फिसा बिजनेस खालामनो हागोन बेबायदि आरो नोंथाङा बबेबा रेस्टुरेन्टफ्राव थाहैनांदोंब्ला बबेबा रेस्टुरेन्टआव खामानि मावहैनो मोनदोंब्ला नोंथाङा मिथिगौ रेस्टुरेन्टफोरखौहाय बोरै सालायो बैफ्रावनो नोंथाङाहाय फिसा रेस्टुरेन्ट खुलिनो हागोन बेबायदिनो टि स्टल खुलिनो हागोन आरो बेजों लोगोसे जोङो दानि जुगावहाय बांसिनानो सेंग्राफ्रा टेक्न'लजियावहाय एसे आवगायनाय दिनैहाय मबाइल सालायनो गोरों जायो कम्पिउटार सालायनो गोरों जायो थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि कम्पिउटार एबा टाइपिं एसे रोङोब्ला नोंथाङा बबेबा बाजाराव बबेबा दखानावहाय टाइपिंनि खामानि मावनानै एबा जेरक्स फट'स्टेट बायदिसिनानि दखान होनानै नोंथाङा एसेब्लाबो फैसा खामायनो हागोन आरो गावनि नांगौखिनिखौहाय सुफुंनो हानाय जाहैगोन आरो थिग बेबायदिनो नोंथाङा गोसो दङब्ला मैगं थाइगंबो मावनो हागोन दिनैहाय मैगं थाइगंनि बहुत डिमान्ड जानानै फैदों मोजां मैगं थाइगं मोनजानो नागिराखै नोंथाङा जुदि अर्गेनिक आदबजोंहाय आबाद मावोब्ला हयथ' मैगं थाइगं खालामोब्ला नोंथाङा गोबां फैसा खामायनो हागौ आरो बेजों लोगोसे नोंथाङा दिनैनि मुगायावहाय बांसिन मानसिफ्रा मेम'रि दोननो नागिरो गाव गावनि इभेन्ट्स एबा गाव गावनि जिउआवहाय मा जाबोदों बैफोरखौहाय मेम'रियाव दोननो नागिरो जेरैहाय सोरनिबा हाबा सोरनिबा माबा मोनसे बार्थडे सेलिब्रेसन बा माबा मोनसे सेलिब्रेसनाव गोबां रोखोमनि सेलिब्रेसन जायो दा बैफोरखौहाय दिनै रेकर्ड दोननो नागिरो दा बैफोरावहाय नोंथाङा मा खामानि मावनो हायो नोंथाङा भिडिअग्राफिनि खामानि मावनो हायो फट'ग्राफिनि खामानि मावनो हायो बैफोर खामानिफ्रावहाय
गोबां रोखोमनि फैसा दं आरो इयुनावहाय बे खामानिया गोबां जालांबाय थागोन दिनैहाय गोबां इयुथ्सफ्रा बेखौहाय नाजादों जायफ्रा गेजेर ससेसिम फरायनानै बा गोबां फरायनानैबो दिनै बैफोर खामानियावहाय दिनै आवगायगासिनो गाव गावनिहाय दिनै स्टार्टआप खालामगासिनो जुदि नोंथाङाबो गावनि जिउआवहाय जुदि गावनो अन खामायनानै जानो सानोब्ला माबा मोनसे खामानि मावनांगोन जोङो मालायनि सिङाव थायोब्ला जोङो थैजासिम मालायनि सिङावनो बा मालायनि आन्दारावनो लेबार हिसाबै थानो हागौ खिन्थु नों जुदि गोसो जानानै माबा मोनसे खामानि मावोब्ला दिनैहाय स्टार्ट खालामोबा फिसा बिजनेसबाबो नोंथाङा इयुनावहाय सासे मोजां बिजनेस फालांगिरि जाहैनो हागोन आरो जिउआवहाय मा गावनि गोसो बायदि थांनो हानाय जाहैगोन हाइ एबा गोजौ थाखोनि जानो हायाब्लाबो नोंथाङाहाय नांगौखिनिखौहाय सुफुंनो हानाय सासे सुबुं जाहैनो हागोन आरो जिउआवहाय मोजां न'खर खांहैनो हागोन गाव गावनि फेमिलि बा गाव गावनि न'खरखौहायबो मोजाङै जोथोन लानो हानाय जाहैगोन जुदि नोंथाङा नोंथांनि खामानिखौहाय गोसो होयोब्ला अब्ला खामानिया बेनोल' जे नोंथाङा माखौ बांसिन गोसो दङ नोंथाङा जुदि बैफोर खामानि आं बुंनाय खामानिफोरखौहाय गोसो दङब्ला बेखौहाय नोंथाङा खालामनो हागोन नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन नोङो गुबुन जायगायाव थाहैनायावहाय माबायदि सोलोंबोदों बैफोरखौहाय नोंथांनि बे जायगायावबो नोङो एप्लाइ खालामनो हागोन मानोना जोङो गुबुन जायगायाव खामानि मावहैयोब्ला हयथ' 12 आवार्स बा 10 आवार्स बा 8 आवार्स माने 8 घन्टा नङाबा 10 घन्टा बा 12 घन्टा खामानि मावनांगौ खिन्थु बै समखौनो जुदि नोंथाङा न'आव थानायाव नोंनि गावनि खामानियाव गोसो होयोब्ला एबा मावोब्ला हयथ' गोबां जौगानो हागौ आरो जोंनि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रा दिनै खामानि मावो एसे समखौल' लानानै खालामो 2 घन्टा 3 घन्टा बेफोरबायदि खामानिखौनो लानानै बिराद खामानि मावदों खिन्थु नोंथाङा जुदि सानसेयावहाय 8 घन्टाखौ नोंनि खामानियाव हारसिं नोंनि खामानियावहाय न'खराव बा माबा मोनसे खामानि मावनायाव जुदि बाहायोब्ला जानो हागौ नोंथाङा सानसे गोबां आवगायलांगोन आरो जिउआवहाय नोंथांनि गोसो बादि नोंथांनि जिउआ सेटिसफेक्सन एबा सेटिसफाइड मोननाय जाहैगोन आरो आंनि खावलायनाया बेनो जोंनि बै इयुथ्सफ्रा गुबुन जायगायाव थांनानै फैनाय जे मानसिफोरा मा खामानि मावनांगौ लकडाउननि उनावहाय बैफोर खामानिया बैखौ नोंथांमोना जुदि मावोब्ला जिउआवहाय आन्दायनांनाय नङा आरो गुबुन जायगायाव जे जोङो माइग्रेन्ट जाहैबावनांगौ वार्कार्स हिसाबैहाय बै दिननिफ्रायबो नोंथाङा बासायगोन आरो गावनि जायगायावनो थानानै नोंथाङा न'खरजों बा फेमिलिजों न'नि मानसिफोरजोंहाय मोजाङै संसार जानानै खामानि मावनो हालांगोन आरो आंनि खावलायनाया बेखिनि नोंथांमोननिसिम जे बैफोर खामानिया जुदि नोंथाङा मावनो हायोब्ला नोंथांनि जिउआवहाय जाफुंसार